band ni instant dot sen जायो लेखाय थलांना ओके मा बानायनो बहाय instant dot sen जायो जोंहा नोंथांमोनाबो हाबानि प्रग्रामफोरनि फ्लेक्सफोर बा बहुत मोजां मोनसे जायगायाव मोनसे बुस्थु ओपनिं सक्सेस जाजोबाखै मा आइटेम लादों आं दिनैलाय मिरामिस चिकेन नैबे मैखुन एवनाय स्पेशल आंना मोनसे सर' दङ गासिबो जमा लाजोबनानै जानो बिराद मोजां मोनो आं ओरै ओरै खनबाय थानो बायो जुदि हारसिं जानायब्लाथाय बिदिनो आरो थ' बावहाय अपेनिङाव फैग्रोबाय ओमफ्रायहाय अपेनिं माने अलमस्ट क्लियार जाजोबाखै जासिगोन क'क्राझाराव बेसेबांबा गिदिर आरो नाग्रा सेन्टार खुलिबावसिगोन नै गोबाङा मिथिसिगोनलाय एडभार्टाइज होगोन बिसोरो बिराद गिदिर नै माल सोफैजोब्बाय आरो मोनसे जायगा दङ बेवहाय मोनसे आरो गोदान पार्लारलाय बियो एथ' गिदिर बेबो जायगाया स्पेस बानायगासिनो दङ थ' बे बानायनाय जायगायावनो दंफैयो आं दिनै आयजनानै होजेनबाय आरो आङो जाग्रोनोसै माबायदि जेबो जाला हाबानि कार्ड माबा होनाया दा जाथारसै नै इमारजेन्सियाव बानायब्रबबाय बेसारा आदामोना माबा जोंहा एमएस बाथौ एन्टारप्राइज गौरां भेलिनि अपोजिटआनो होनजायो साहा बानायगासिनोमोन जाबायदां नायनोसै आं खानायबो सिनजानो मोनला थाख्लासो हमसै नामा बेन नै इन्सटेन्ट दट सेन जायो लेखाय थलांना ओके मा बानायनो बहाय इन्सटेन्ट दट सेन जायो जोंहा नोंथांमोनाबो हाबानि प्रग्रामफोरनि फ्लेक्सफोर बा बहुत मोजां आयै हाबानि खानाय सिनजानो दिनै क'क्राझाराव गंबैसे खानाय सिनग्रा दं गिदिंजोब्बाय आं सोरनाबा मालिक दं सिनग्रा गैया ख्रिस्टमासनि थांदों सोरनाबा मालिक दं हिन्जावफोरल' हौवाफोर गैया सिनग्रा सोरबा सिनग्रा गैस्राया सोरनाबा दखानाल' खुला ओरैनो खुलिदोंनो सेस मा जाबावगोन दा उफायथ' गैया दुखु मोननानैनो मोनसे जायगायावसो थांगासिनो दं रोंला रोंहजोबदोलै नै जिखुनु माखासे खामानि साक्सेस जाबाय आरो मोनसे जायगायाव गाबोन नारें खाजियानो गैला आंनि हाबानि समाव नारें खाजि नागिरहैनांगौ लेमन आफारावसो जानानै दं दालाय लाइटआ रागा जोंगारगोन साला सोरलै दुगानो होनलाय लोगोसे दङ नै ब्रादार आंना लोगो माथो जाखो आं आफार होआखैना रागासो जोंबाय नामा बिदि आरो फैबाय मोजां मोजां खौरां मोनबोदों सोरनिबा हाबानिबो गोबांनि ओमफ्राय दा मोनसे जायगायाव थांगासिनो दङ थारमाने खानायखौ सिनखासिगौमोन सासे आब'नि सिनायखानाय माने आब'नि पार्लारावनो बे मावो आरोना मिथिबाय मा जादों नोङो मिनिनानै थैगोन नोङो माने गोसथोलायनानै लानायनो माने मानसिया ओरै सोनाबहानि ओमफ्राय बबेफोराव मोनलाय मानसिया सोनाबहानि गोसथोलायनानै लानाय नालाय दाना हिन्जावा बेलेगजों थांबाय थायोनो बे न'आव फैना न'निफ्राय बाव थाफैयो क'क्राझाराव थांना खामानि मावो नालाय बियो हिन्जावा बेलेगजों थांबाय थायो गथ' गथाय गैया 6 बोसोर जाबाय हाबा जानानै दा टेनसन हिन्जावनो डाइभर्स नांगौनो ओमफ्राय गावहा खामायना हरबाय थायो होमबाबो गोजोननाय गैया अननायखौ नुला फाग्ला बायदि जाबाय मानसिया खानायबो सिननो रोसै दहाय हाहां हाहांनो नैजो जानाय नुला सानदों ब्लड आं जा मोजां सिनगौमोन आं नोंखौ टेनसन गैयाबा नोंनि हाबानि लब्रा डाइलगा ओमफ्राय माने टेनसनजों जाला मानसियानो ओमफ्राय बिनिफ्रायनो खारनानै नागिरनाय नायफैनानै मोनसेबो मोनासै फाग्लासो बेबायदि जादों आरो ना नै बबेजोंबा साब्बाय ओरै थांलालै बेजोंनो लामाया रायलायनो बावबाय आंहाबो थ' बेबायदि आरो ना ओंखायनो गिलायदों आं हैद साला लाभ मेरेजआनो बिदि जाबावोबा बोरै जानांगौलै सानदों आरो ना आं बयनाबो बिदि जाजोबा खिन्थु माबा जोंफोरनाबो माबा मोनसे जायोबा खम मानसिफ्रा दल दामनानै पार्टि जालायगोन सोरबा मोनदों साला एमजे दासो होननानै गिलायबो लाङो ओंखायनो मोनसे जायगायाव थांनो आं स्पेसियेल भिडिअ फैनो हागौ गाबोन पारमिसन मोनोब्ला थांग्रोनि ओमफ्राय नोंथांमोनखौ खिथागोन आं बिदि जादों आरोना जाथाया जायसो जाजायो बिसोर बुजियो नालाय फिलिंसखौ मालाया जेबो बुजिया जों बारा इसिबां इम्पर्टेन्स मोननाय नङा खिन्थु बेना बेसारा हिन्जावा खारनो डाइभर्स बिबाय अब्ला साननानै नाय नोंजों आंजों जायोबा बेफोरबायदि जाथाया माने गैयिनि थाखाय गोजानाव मावफैनांगौ बिसोर हायाबाबो
जेनेबा मासाव 30,000सो मोनबाबो हरो फैसा दा हरजों हर थांगोन बे ट्रेन मोनासै दहायबो बास सोंबाय थादोंमोन आंखौ बुंबाय थादोंमोन आदा अननानै आंखौ दोनहैदों आलिपुरसिम होनो आरो आङो जों दिनैबा आरो गाबोन आंहा फैफिननांगौ बुस्थु लानो ओरैबो जाया ओरैबो जाया बास रायलायहरबाय आं ओरैबो दं नामा गैया नायबालामोन नामा नोंहा बे पार्लाराव थाग्राब्रा बर' बे सेंग्राया बर' नङा नेपालि ओमफ्रायहाय हिन्जावाबो नेपालिखा गोसथोलायनानै लानायनो दा हिन्जावनो नांला गोदान गोसथोबाय हिन्जावा बर'फोरनावल'सो खोनायो दा नै बेलेगनावबो जाथाया बेबायदि आरो ना दुखु मोनदों आंबो गोगोमनो मा होनबावनो गैयिनि थाखाय डेन्जार खालामजायोलै ओंखायनो आं इउथ्सफोरखौ जेब्लायबो होनो अननायाबो खाथिया मालाबा दंनाय गैयिखौबो नायग्रा थायो बयबो सेम नंजोबा बारु 100आव थाथारो बबेजों सोनांगौथाय गारिखौबो थ' बेखिनियानो आपडेटआ आं बारा गोबाव खालामला दसेबाबो नुजाफैबाय नोंथांमोनजों गोसो गोरबोनिफ्राय लाभ इउ अल नायगिरिफोर इउथ्सफोर नाजाग्रो नङाबा सेस बेयाव दुनियायाव